50 बार सोनो हायाबा हस्सा फिक्स आङो नायबुनि कोल्ड ड्रिंक्स मोननांगोन हा जागोन बक्सनिफ्राय दाख्लै आंखौ कमेन्टआव होनलायदो इमान गोजाननिफ्राय बोरै हादों ना इमान दाख्लैना गोजानमोन नामा खाथियो नोंसोर जों दे बक्सआव हो नायथार टिपसि लुनाया खाथिद्राय जागोनलै दिनैबो 2000 दिनै 2000 दाख्लैसो जोबनो मोनाखैना गासैबो आरो बलालाय बल खेबसे गोदान नालाय बिहर रेडि आदा लोमसार रेडि फिक्स गल बलायो थोबसेल' दे सोरजों जुदो बिथाङा सोर जोगोन नों जोगोन टेपा जोगोन रेडि रलिं सोर जोगोन जो Guru, beras. Baik. Guru kacau. Boria. Boksau gol sana ya, Bang. Chal. Hei, गेजेराव तिनि सारि पास सय सोर जोगोन लुसार जोगोन बोरैलै खाथियाव लेखा ओरै फैलै जों लाबोला बक्सनिफ्रायनो होदो ओरै फै मोनसे पास बल खरलाय मोनसे इसनो जाय जेरै बलखौ मोनसेयावलाय इसनो दे जो नै बिदिया मा दा फैयाखैलै जोंनि खनसे गल जाबाय लेट जादों मानसिया नेबाय थानांगौ
नेटसो जादों नेनावनो हो बक्सावनो 교방시장 बारनो फैयाखैना आच्छा आच्छा आरामसे मिसियां coba deh एक दुई तिनी आं सोबाय गरसे मालासिगोन लायलाय आं दिनै सोनायाबा 50 बार पुश होगोन फैगोन 50 बार सोनो हायाबा अ हस्सा हस्सा फिक्स दे बोरो तुमसार बोरो सोरखौ बारनो गोसो गैया wah Rina deh खालामलाय खनसे बिथाङा पर्तुगालनि माबा ब्रुनो फेर्नान्डेस बिथांखौ बायनानै लाबोदो जों दे मिसिंसु दे सियो ब्राजिलनिसो फैयो बारबाव गामिनि मिजिं हरना बाबु बबिता लागाय बबिता बबिता काला नामा बबिता अ बबिता मेंबाय नों सोर लुमसार अमा selo wah deh लास्ट एबा लास्ट deh आंबो लास्ट होबावगोन gue खोमसि जाबाय orang izin खैता टटेलाव थोब्रैल' थोब्रैल' टटेलाव